ทางนั้นParkau ini asal Prazana इधर अंदर डाला है मां पार्क बियो नै लोगोफोर हाबफैबाय जोंहा पार्कआव डेन्जार मोजां बे थान्दा बोथोरा दासो मोजां जादों मा मडेलनि गारि हेलिकप्टारबो दंलायो न ओइ नै स्लाइडबो दङ ओइयाव स्लाइडआव गेलेनो ओइ नै स्विंबो दं थ' गेलेनोबा मोजां ओइथिंबो स्विं जोंहा माखासेफ्रा बेडमिन्टन गेलेनोसै नो हनै बाबारे होथारदों माथो आसोलफ्रा ह सोर देरहायो मानि बाजि हा डिउटि गैयाबाथाय जों बिदि एन्जय खालामो आरो लोगोफोर नै बिराद गोजोनदों आरो ने बिसुजित नों माबायदि मोनदों मोजां आयो नोंफोरा गोलैगोन खामानि गैयाबा जोंना बेनो आरो एन्जयआ एलड्रेन फैबा मोजां जाबावगौमोनलै एलड्रेना स्पर्ट्सआव थांनानै सफैयाखै दाबो इसको देखो गिरेगा हायो ओइ गोलैगोन आया मा हायो माथो बे बिसुजितआ डेन्जारसोलै देनां आर्मि जानो हागोन ने बिसुजित थ' ओइथिं बेरायबावदो थ' गुवारसो बियो बेखौबो खालामनो दे खालाम हा रोंदों गेलेबाबो गासैथिंबो खालामजोब्बाय होमबाबो हायाखै मोजांथार बिसुजित हा मोजां आय बे जायादां थुदो औ बे खै थुदोलाय दाना ओइयाव आमाइमोना थाबोबाय बैथिं बे मोखाङाव लिंहरदो आमाइमोनखौबो दिदिखौबो बोलाव ओइथिंथ' आमाइखौ लिंहरग्रो मोजां मोनथारदों ने बिसुजित मोजां नोंसिनिथिं पार्क दंना गैया पार्क दङ बे गिदिरथार ने पार्कआ गामिनि बायदि दंफां लाइफां बिराद मोजां थाम्फै दंसोयो थाम्फै हरबाय बास एलड्रेननि खमि जाबाय आरो एलड्रेना गैया फुरा मस्ति खालामबाय फैबाय दां दाहालागि न'आव दुगैदों बियो मस्ति केराखौ ओरै खालामहरदो आखाइ ससे गैयैखौ खिथाबावलाय औ फैथाराखैमोन दा बिसुजित इथिं फै इथिं ओइ बिबार बाराखै ने ग्रिन बिलाइ गोजा मा बियो दे फटक लानोबा बेरायबाबो बेरायख'नो हायालै ने बिसुजित बिराद गिदिर बैथिंबो दंबावोसो बैथिं गोजान नै नुहुरस'बावा औ गोजान दङ ओइयो बियो माबा बास दांना जाहाज
कैसा लग रहा है मस्त मजा आ रहा है आपको और खेलना था बैडमिंटन हाँ आई हमारे साथ बच्चों के साथ जब आता है तो कहाँ खेलने मिलेगा आपको नै बेयाव बुलाबाव बेयाव बासबो दं नैबे ट्रेन गोदो गोदायनि नैबे बास बैथिं मैदेर थांगोन मैदेरावबो नैबे बासावबो फट' लानोसै हा ओइथिं ट्राकबो दङ नै ओइ नै डाम्पारबो स्पर्ट्स कारबो दंलायो होनदो नैबेयावलाय लाला बेयाव हा ट्रेक्टरसो बियो बेयावबो फटक लानोसैनो जोंना आसोला बिमानो हरनांगौ आरो मिसाइल बावलायसो बियो बैथिं दङ जोबखाथारा बेरायबाबो बैथिं दंबावो हनै एकदम हाग्राबारिसो नै दैलाङाव बिदिनो हाग्राबारि जायोलै ने बेयो पार्कआ किन्तु बिराद मोजां आरो ग्रीन ग्रीन एसे मोनाहांबाय ना दायो खोमसि नुबाय लोगोफोर बैयाव शिप हनै जाहाज नाव बियो नाव लानो दे नावाव लानोसैलाय गिदिंजोबनो हायासै नै लोगोफोर खोमसि जाबाय राजायासो फैदोंमोन नामाथाय एफा गिदिर पार्क अबाव नागिरनानै मोनबावनो कैसा लग रहा है देहा थिग गैया एसे बोरैबा मोनबाय नो बेहा थांबावोमोन फुरा गिदिंजोबनो हायाखिसै मोनाबाय एलरिनखौनो नेयै हर जाद्रायबाय माबा गैया दिनै गेलेहैला गाबोन गेलेहैलायसैलाय दायोलाय खोमसिसिगोन जों न'आव थाङै थाखाय नोंबायो टिभि नायबायो फैयाखिसै थांसै ने बिसुजित जोब्बायलै दानियाबा न'आव थांसै नै गारिया लाइन थार बोरै थांगोन बिसुजित गारिया लाइन थार माथो तबियत ठीक नहीं है तो रहने दो वाह बोरै थांगोन ब्रा